हेलो वेलकाम आंनि सेरफां ब्लग इउटुब चेनेल नायग्रा गासैबो लोगोफोरनिसिम आरो आंनि गांजेमा बड' ब्लग पेज नायग्रा गासैबो आंनि लोगोफोरनिसिम आंनि गोजोननाय आरो खुलुमनायखौ सिबिहरनाय जासिबाय। आं दिनैहाय गस्पेल मोनसे सं बिना मिउजिकजोंहाय खननो आखायाव लादों आरोना। थ' लोगोफोर बे खननायनि गेजेराव गोबां गोरोन्थिफोर जालांनो हागौ, बेखायनो गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आरोना। थ' लोगोफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामदो आरो जायफ्रा आंनि पेजआव गोदान अननानै फल' खालामदो आरोना। थ' लोगोफोर बेनो आरो आं खनलायनोसै। नों थागौ लामाया जिसुआनो दे मेथाइनि मुङा, बियो जोंनि केथलिक चार्चनि गित लिरनायाव दङ। आं बेखौनो खनलांगोन आरोना। नों थागौ लामाया जिसुआनो, जिउनि बिग्राया जिसुआनो। नों थागौ लामाया जिसुआनो, जिउनि बिग्राया जिसुआनो। फै जों जिसुनियाव, जिसुनि जों बयखौबो। फै जों जिसुनियाव, जिसुआ लिंहरदों जों बयखौबो। नों थागौ लामाया जिसुआनो, जिउनि बिग्राया जिसुआनो। नों थागौ लामाया जिसुआनो, जिउनि बिग्राया जिसुआनो। आन्दायबाय सुबुङा जिउ मोनसेयाव, नोंखौ नागारनानै गोजान जाबाय। आन्दायबाय सुबुङा जिउ मोनसेयाव, नोंखौ नागारनानै गोजान जाबाय। नों थागौ लामाया जिसुआनो, जिउनि बिग्राया जिसुआनो। नाजावदों जिसुखौ गोसो गोथारै जों, बिखौ नागार